लोगोफोर दिनै मोनब्रै समस्तिजों मोनसे बाइक रेलि जादों इउपिपिएल हान्जानि बेवहाय गोबां रायजो राजाफोर आरो गासैबो प्राइमारिनिफ्राय बेयाव बाहागो लादों गासैबोनि गोसोआव मोनसे हास्थायनाय बयबो सोलायनाय आरो खौसेथिखौ हामलायनानैहाय दिनैहाय गुबुन गुबुन प्राइमारि जायगा गामिनि मानसिफ्रा दिनैहाय बे बाइक रेलियाव बाहागो लादों लोगोफोर नाय नोंथांमोना बेसेबां रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लादों गोबां रायजो राजाफ्रा बेयाव खारबोनायखौ जों नुनो मोनदों गोबां रायजो राजाफोर गासैबो दिनैहाय खौसे आरो सोलायनायखौ मिजिं थिनानै आरो फैबाय थानाय बिसायख'थि बेखौ गोजोनै जागोन हामलायथि बावहरनानै दिनैहाय बे बाइक रेलियावहाय गोबां सुबुंफोरनि दावबायनाय ओंखारनाय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों लोगोफोर दिनै भिडिअखौ नायदो बेयाव गासैबो रायजो राजा आरो लाइमोनफोर बेयाव बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों काजोलगावनिफ्राय स्टार्ट मोनब्रै समस्तिनि मानसिफोरखौ नायदो बेसेबां मानसिफ्रा लैहोर लैहोर ओंखारबोदों हाय गाइस माबोरै मोनखो माबायदि जादों मानसिया भिडिअखौ नायदो भिडिअखौ नायबानो मिथिगोन गासैबो जाम जायगा गैलायै मानसिफोर सोरबाफोर फैनो गोसो जादों फैनो हायाखैसैबा नायदो नोंथांमोना जोंनि चिरांनि सिङाव थानाय मोनब्रै समस्तियाव माबायदि मानसिफ्रा बाहागो लादों बेयो जाबाय थागोन गुबुन गुबुनाव जाबाय थागोन दिनै जोंनि चिराङाव फैदों नायदो गारिखौनो सालायनो हालायैबो जादों आं सालायाखै आंनि सार दङ सारा सालायगासिनो दङ माने लामायानो बिराद खस्थ' मोनबायलै ना औ बिराद खस्थ' मोनबाय माने सालायनो मोना आरोना आच्छा दिनैहाय गुबुनारिफ्राबो दिनैहाय जोंनि खौसेथि आरो जोंनि दावबायनायखौ दिनैहाय नायनो गोनां जादों दिनै गोबां लामा सामानि मानसिफ्रा दिनैहाय जोंखौहाय नायदों गोबां मानसिफ्रानो दिनैहाय गोमोदों जोंनि खौसेथि गोख्रोंथि जोंनि हारिनि आरो जोंनि सोलायनाय हास्थायनायनि माखासे गोख्रोंथिखौहाय जानांगौ बयबो मोजां मोनदों गोबां रोखोमनि जाथि बिभिन्न रोखोमनि जाथि फ्राबो बेयाव बाहागो लादों बर'नि अनगायैबो नेपाल सावथालि आदिबासि बङालि माने गासैबो जाथिफ्रानो बेवहाय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों बिदिजों मा जानो सानसेबाबो मोनहैनाय नङा माथो सानसेबाबो मोनहैनाय नङा गैला मेंग्रा जाजोब्बाय लोगोफोर नङाबा आंबो एसे हेन्डसाममोन एसे फुङावनो जायै लोङै एसे हेन्डसाम देलायनानै फैदोंमोन फुरा मेकआप खालामनानै फैदोंमोन गैला वाव
बयनिबो खुगा बयनिबो गोसोआव मोनसेल' सोदोब परिबर्तन दरकार परिबर्तन क्यों दरकार बयनिबो खुगायाव बे परिबर्तन दरकारानोसै लोगोफोर जोङो दावबायनि बेसे हायो एसे मा जायगा मा जायगा मोनगोन सार दांथल ना कल'निया ना दांथल मोनबाय फैबाय थायो बाहाय होमबाबो माने दिनैहाय एसे असना मोनदों फैगासिनो दङ जोङो थांगासिनो दङ बा जाथारदों मानसियाबो जाथारदों बहुद मानसि जादों जादों गोबाङैनो उनागै बे बाक्सा थासारि थाङो खोमा ना सार बाक्सा उदालगुरि थांनो हागोन ना थांनाय नङा जाखांबाय बाक्साथिंजाय जाखांबाय आंथ' मिथियाखैमोन लामाया बिराद मोजां आरोना गैला मेंब्रा जाजोब्बाय गैला नायजाला नै हाद्रि बाजिबाय गैला आंबो एसे हेंसामोनब्रा हाद्रि बानानैसो फुरलाला मा जाखोब्रा जेखिजाया जाथोंसै फुरला जायोना बोरायथोंसै इलेक्सनसिमाव खस्थ' खालामथारनोसै दे लोगो मोनदोंमोन लोगोफोरनि लोगो मोनथारदों बिराद बुरजायैनो फुरा लोगोफोर लोगो मोनबाय आरो लोगोफोर माबायदि मोनदों प्रब्लेम बाइकआसो दङ एसे नेटआ एसे प्रब्लेम जानो हागौ एथ' क्लियार नुवाखैबो जानो हागौ क्षमा खालाम माने आङो बेब'स्था खालामनोबो हागौ माने मोजां देखायनो नाथाय मा खालामनो मानसि गोबाङावथ' आरो नेटवर्कआ प्रब्लेम जाखायो बेजों लोगोसे आरो लामाफ्राबो मडेल BTC जोंना एसे हाखर हुखर लामा सामाफ्रानो थिग नङा बेनिखायनोथ' मोजांबो जायाखिसै जायखिजाया मोजां नुवाखिसै अब्लाबो नुनानै माबायदि मोनदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय कमेन्ट खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुदों माबायदि मानसि जादों मैया बेलेगाव जादोंमोन मैयाना माबायदिमोन दानो माबायदि मानसिफ्रा माबायदि जाखो खोन्थाहरबानो जाबाय लास्ट नायस्रादो मानसिखौ बेसेबां मानसि जादों उन्दों बेसेबां फैगासिनो दङ बेसेबां मानसि फैदों नायस्रादो जादोंथ' आरो नै सिगांजोंबो माबायदि जादों हाद्रिया रायलायजाला गगा मोनसिगोन हाद्रिया रायलायजाला अयथासार गगा मोनसिगोन होमबा गगा मोनखादोंसै आङो बिदिबा फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ'आ बेनोसै माबायदि मोनाखै नेटआबो एसे प्रब्लेम जाबायना मोजां नाङा जाबाय राजु दैमारि UPPL जिन्दाबाद राजु थेंक इउ सापर्ट होफानायनि थाखाय सोर मा कमेन्ट हरखो